बे समाव हाग्रामा महिलारिखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया। बिथाङा बुंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ नंखाय अजद लाबोनायनि सायाव हाग्रामा महिलारिया निमाहा बिनांगौ। नङाब्ला नंखाय बाथ्रा बुंनायनि दायाव हाग्रामा महिलारिनि हेंथायै आयेननि राहा लागोन। हाग्रामा महिलारिया साननैसो सिगां प्रमद बर'खौ पुलिसजों लोगो जानानै हाथियार दोनहैखोमानायनि गोख्रों अजद खालामदोंमोन। नाथाय हाग्रामानि बेबायदि अजदखौ थोंजोङै नेवसिगारदों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया। जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरिया हाग्रामा महिलारिनि दोलोखौ हाथियारजों रुजुनानै गोख्रों फिनजाथाय खालामदों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंबावदों। जोंबो खोनादों नुदों ससियेल मिडियाफोरावबो जे हाग्रामा बिथाङा साननैसो सिगाङाव जे गावनि लोगो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ जे माने एरेस्ट खालामनायखौ अस्त्र उद्धार जानायखौ जे प्रमद बर'नि अस्त्रनि दारानो बेखौ हमदों होननानै बुंनाय खोथाया आरो बे जिखिनि अस्त्र बियो प्रमद बर'नि होनना बुंनाया बियो खोब माने लाजिथाव दुखुनांथाव मिनिथाव बाथ्रा जादों। खारन प्रमद बर'नि अस्त्र होननानै बुंनायनि कुनु जुक्ति गैया। बेखौ सरकारा आयेना जेरै दङ आयेननि माबाजोंहाय बिथांमोनखौ हमजादों। खारन हितेश बसुमतारी बिथांमोना जाहैबाय आर्मसजोंनो जन्म जानाय, आर्मसआ बिसोरनि जिबननि लोगो आरो बे हिसाबैनो बिथांमोना खदाय माने लजिक बा साननाय हनाय बे साननाय हनाया कुनु दिना माने माबा जाया मा होनना बुङो ससियेलि जाया। बिथांमोना खदाय माने बिसोरनि गावसोरनि जिथु साननाय हनाया कुनु दिना लजिकजों फैया। बिथांमोना खदाय ट्रेगारजों गेलेयो आरो ट्रेगारजों गेलेनोनो बिथांमोना मोजां मोनो आरो बे हिसाबैनो जुदि आइडिय'लजि प्रिन्सिपलाव जेनोब्ला बिथांमोना जेब्लाबो बे अस्त्रखौ आखायाव लानायानो बिथांमोननि स्वभाब आरो बे हिसाबैनो खसाखै दिनै हितेश बसुमतारी मोना जिबायदि अस्त्र उद्धार जानानै हमजादों बियो बिथांमोननिनो मोनसे साननाय आरो बिथांमोनानो गावसोरनो अस्त्रजों नांनो थाखाय सिन्था खालामो। खारन बिथांमोननि माइन्डआ जेब्लाबो क्रिमिनेल आरो खदाय बिथांमोना आइडिय'लजि प्रिन्सिपलखौ फोथाया, आइडिय'लजि प्रिन्सिपलजों बिथांमोना नाङा, बिथांमोना डाइरेक्ट माने ट्रेगारजों नाङो आरो बे हिसाबै कुनु जुक्ति गैया जे प्रमद बर'नि अस्त्र दारा माने हितेश बसुमतारीखौ दे फासायदों होनना बुंनाय बे बाथ्राया नंखाय, बेयो मिसा खोथा। आरो बिथांमोननि साननाय हनाया बेबायदिनो खारन बिथांमोना गावसोरनो अस्त्रजों गेलेग्राखाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो प्रमद बर'नावबो अस्त्र दङ बेखौ सानना लानाय जादों। खारन सिखावासो सिखावखौ नुयो होननाय बायदि बे मोनसे धारनाया बिथांमोनाव दङ आरो बे हिसाबैनो दिनै हाग्रामा महिलारिया बेबायदि बाथ्राखौ बुंदों। आरो जों मिथिगौ हाग्रामा महिलारिया दिनै जन्मआनो जिहेतु ट्रेगारजों जन्म जानाय, अस्त्रजों जन्म जानाय, दिनै आइडिय'लजि प्रिन्सिपलाव जेननानै दङ। खम समनि गेजेरावनो जेननानै 17 बोसोर सासन खालामखांनायनि उनाव साननैसोल' जेननायावनो बिथांमोना आवदि मावदि जानानै दङ आरो बे आवदि मावदिनि गेजेरावनो माने आइडिय'लजि प्रिन्सिपलजों बादायनो हायालासिनो अस्त्रजों बादायनो थाखाय बिथांमोना सिन्था सरथा खालामदों आरो खालामखागोन। बिथांमोना थैजासिम अस्त्रखौ गोबानानै थैलांगोन। हाग्रामा महिलारियानो जा हितेश बसुमतारियानो जा बिथांमोना जेब्लायबो अस्त्रखौ गोबानानैनो बिथांमोना माने संसार जालांगोन आरो बे सिन्ताधारा दङ। आरो बेनिखायनो कुनु पध्यै बेयो प्रमद बर'नि अस्त्र नङा आरो बेयो जोबोद मिनिथाव बाथ्रा जादों आरो बेयो आयेननि खोथा, आयेना जिखौ बुंदों बिदिसो जादों। এই गतिके हितेश बसुमतारिया गावनि अस्त्रजोंनो हमजादों, गावनो बे सोरजिनाय गावनि हाबाजोंनो गाव फासायदों आरो बेयो बे कुनु पध्यै नङा। हाग्रामा महिलारियाथ' जेब्लायबो गावनि दायखौ मालायनो जाबनो नागिरखायो, बे नंगौ। खारन बिटिआर एकर्डआव जि मोनसे बाउन्डारि बारायनायनि खोथा दंमोन बे समाव बुंदोंमोन बाउन्डारिया जेब्लाबो जाया बाराया होननानै, नाथाय दिनै प्रमद बर'नि नाजानायजों दिनै बाउन्डारिया बारायबाय गहपुरसिमहालागै। बेखौबो मा होनदों बिथाङा जे अलरेडि बिटिआरआव हाबखानायखौनो बे बिथाङा बुंदों जे मुख्यमन्त्रिया घोषणासो खालामदों, बियो जागोनबो जानो हागौ जायाबो जानो हागौ, ओरैबायदि अबिश्वास। आरो बेनि उनाव बुंबावदों बियो जे खसाखै जुदि बिटिआरआव हाबोब्ला बेनि प्रखाखनालायनो माने बिटिआरआव थानो सनितपुराव थानो नाङानो। बिटिआरआव हाबखानायनि उनाव माबोरै सनितपुरजों थानांगौ जाखो? बेखौ बेंग्रानि खोथा जायाखै नामा बियो? बिथांनि बे बुंनाय बाथ्राया जोबोद बेंग्रा जादों, मिनिथाव जादों आरो এই गतिके बिथांमोना बे जुक्तियाव हायिखायनो जेब्लायबो बिथांमोना माने मा होनना बुंगोन बेखौ ससियेल समाज बादगा खामानिखौ मावनो थाखाय जेब्लाबो बिथांमोना सिन्था खालामबाय थानाय जायो आरो।
हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिआरनि चिफ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जिबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा गोख्रैनो निमाहा बिनांगौ आरो निमाहा बियाबा बिथांनि जि बुंनाय माने असत्य खोथा बुंनाय बिनि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो नङाब्ला माने जों गणतान्त्रिक भाबे सोमावसारनानैब्लाबो बिथांखौ जोङो जोंनि नैबे प्रमद बर'नि सायाव जि मोनसे इलिगेल माबाफोर बाथ्रा बुंदों बे बाथ्रानि थाखाय बिथांखौ आयेननि बेबस्था लानो थाखाय जोङो थियारि